गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै सावरायनायदो बर' हारिनि जोहोलाव NDFB फोरनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायनायदो। आंनि साननायखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जाय बर' हारिनि जोहोलाव बिथां आदामोनखौ लानानै NDFB फोरखौ लानानै बिटिआर सुक्ति जादोंमोन। जाखांनायनि उनाव जियालाव थानायनि दावराव, बेनिफ्राय थाखा फैसा मोनैनि दावराव दिनैसिमबो नुनो मोनो। बेनिफ्राय दिनै आरो मोनसेबाव जायफोरा सिजफायाराव दङमोन बिसोरनि गेजेराव मोननै, जों उमुखखौ मोजां मोनो, जों उमुखखौ मोजां मोनो, उमुगा बेफोरबायदि जोंनि थाखाय गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन, बेनि थाखाय जों बेखौ माबा खालामबाय। बेनिफ्राय माखासेया जों बेखौ मोजां मोनो। बेयावबो मोननै जानो थाङोब्ला माबायदि जागोन? आंहा बिथां आदामोनखौ गाज्रि बुंनांगौ जेबो गैया, आं नोंसोरखौ मानियो। नाथाय आंनि साननाय, दिनै बिथां बर' हारिनि जोहोलाव NDFB फोरखौ लानानै सुक्ति जाखांनायनि उनावबो जेलाव थानाया गवाखै, फैसा मोननांगौआ मोनाखै, बेनि दावराव दावसि जागासिनो दङ। बेनिफ्राय माखासे एक्स NDFB फोरा जमा जाफिननांगौ जादों, नंगौना नङा? मोजांनि बाथ्रा। बेनिफ्राय आं साननायखौसो बुंनायदो दे, नोंसोरनि बिथां बर'नि जोहोलाव आदामोन NDFB फोरनि मेन प्रब्लेमा बबाव? नोंसोरनि मेन प्रब्लेमा बबाव? आं बेखौ आंनि साननायखौ बुंनो नागिरदों। नोंसोरनि मेन प्रब्लेमा बबाव? आंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ, प्लिज अननानै निमाहा हो। आं खोन्थानो थांगासिनो दङ। आं नोंसोरनि मानि थाखाय जेलाव थानायाबो गवाखै, मानि थाखाय नोंसोर फैसानि दावराव, मानि थाखाय नोंसोर बायदिसिना दिनै एक्स NDFB फोरा जमा जाफिननांदो, आं बेनि सायावसो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। प्लिज अननानै नोंसोरनि साननायखौबो नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। दिनै NDFB फोरा खैथा जालांखो? दिनै NLFB फोराबो मोननै जानो थाङोब्ला बेयावथ' आरो बुंनांगौ जेबो गैला, नंगौना नङा? सिजफायाराव थानायाबो मोननै जानांगौब्ला जों मा बुंबावनो? बुंनांगौ रावानो गैला जोंहा बेवहाय। दिनै NDFB फोरा खैथा जालांखो? नोंसोर सानना नायदो ना मालाबा? आंनि साननायसो दे आदामोन, गोरोन्थिबो जानो हागौ, आंनि साननायखौसो आं बुंनायदो। बार बार आं बुंखायो आंनि साननायसो आदामोन, आं निमाहा बिखायो। दिनै NDFB फोरा खैथा जालांखो? नंगौ, आं मानियो NDFB फोरा हारिनि थाखाय आलादा आलादा नामबो लानो गोनां जानो हागौ। नङाब्ला नोंसोरो नोंसोरनि संगठनखौ फोथांना लाखिनो थाखाय मालाबा NDFB निफ्राय NDFB-R, NDFB-G, NDFB-D, बायदिसिना NDFB-S, बायदिसिना नोंसोरो नोंसोरनि संगठनखौ फोथांना लाखिनो थाखाय नोंसोरो गुबुन गुबुन रोखोमनि नामबो लानो गोनां जानो हागौ, नंगौना नङा? दिनै मोनसे नङा मोनसे नाम लानानै नोंसोरो नोंसोरनि माबाखौ फोथांनोबो गोनां जानो हागौ, आरो हारिनि थाखाय नोंसोर आलादा आलादा रोखोमनि नामबो लानो हागौ, नंगौना? दिनै NDFB आ खैथा जालांखो? खमसे खम मोनथाम मोनब्रै जालांदो ना? आं सानो नोंसोरखौनो लानानै दिनै सुक्ति खालामदों, बेनि गेजेरावबो माखासेया गनो हायाखै ना, बेनिफ्राय माखासेया मोननांगौ फैसाखौबो मोननो हायाखै, दिनैसिम दावराव जागासिनो दङ, इसे मोनलाय थालाय, इसे मोनलाय थालाय। आं सानो नोंसोरनि मेन गुबै प्रब्लेमा बेयावनो। NDFB फोरादि आलादा आलादा रोखोमनि नाम लानानै जादों, आं सानो नोंसोरनि प्रब्लेमा बेयावनो। मानो होनोब्ला आङो थांखांनाय समाव आदा अफ्रिनाव मोनसे इन्टारभिउ लादोंमोन, जायफोरा बे भिडिअखौ नायदो बुजि मोनगोन। नोंसोरो NDFB जोंनो NDFB मानो बेफोरबायदि जालायनाय? बेयाव आदाया रोखा बुंना होदोंमोन। जायफोरा नायदो बेखौ मिथिगौ। आंनि साननाया बेनो आरो NDFB आ आलादा आलादा रोखोमनि नाम लानानै खामानि मावनायावनो दिनैनि जा प्रब्लेम जाबाय दङ, नोंसोरजों लानानै सुक्ति जाखांनायनि उनावबो जा प्रब्लेम जाबाय दङ, आङो बेयावनो सानो। दिनैनि दिनाव
एनडिएफबि माखासे दैदेनगिरि लिडारफोरानो दिनैनि दिनाव पलिटिशियान लिडार जादों नंगौना नङा बेनि गेजेरावबो फैसानि दावराव बेनि गेजेरावबो माखासे एक्स एनडिएफबिफोरा जमा जाफिननानै माखासे बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोनो आरो दिनै सिजफायाराव थानायफोराबो बेफोरबायदि दोलो मोननै जानो थाङोब्ला एना एनि जानानै गुबुना आरो दिनै आं बुंगोन बेखौनो बे थाइबा आसिया खेबसेनो मोजोमबासो पान्चआ स्ट्रं जागोन नाथाय मोनसेयानो बे मोनसेयावनो दङ थाइबाबो आसिया थाइथामा ओरै मोजोमनानै थाइनाया सोरनियावबा 300 जन सोरनियावबा 200 जन थाङोबा बेथ' पान्चआ पावार जानाय नङाना ओरैसो जागोन ना नंगौना नङा बे पान्चखौ पावार खालामनो थाखाय जोंनो खेबसेनो मोजोमनांगोन अब्लासो बे पावार जागोन दिनै सिजफायाराव थानाय हानजायाबो मोननै जानो थाङोब्ला जायोब्ला बायसान्सनि थाखाय बेखौबो मोजां मोनो बेखौबो मोजां मोनो अब्लाथ' पान्चआ पावार जानाय नङा अब्लानिया मा बुंगोन दुनियानि मानसिफोरा बायदिसिना बुंगोन ना रावबो मानिनायानो नङा बिसोरनि बाथ्राखौलाय मा लानानै गावजों गाव बिसोरनि बिदिनो मानिनायानो नङा नंगौना नङा अब्लाथ' सरकारालाय माबाव सरकारा आरो माबाव सरकारसो बिसोरथ' बेसेबां गोरों गोरों मानसि जना दं गोजौआव जों फाथाखौनो मोना 1 इंसिबो फाथाखौनो मोना सरकारनि साननायखौ गोरों गोरों मानसिनि साननायखौ पलिटिशियाननि साननायखौ फाथाखौनो मोना मा सानो बिसोरो ओरैबायदि गोरों बिसोरनि माथाया ब्रेना जों बेफोरबायदि जालायबा मा जानो आंनि साननायखौसो बुंदो दे आं गाज्रि मोनना नोंसोर मा सानो मिथिया आंनि साननाया बेनो आरोना बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिफोरा नंगौ गोबां रोखोमनि दल संगठन जादों मानो होनब्ला हारिखौ फोथांनो थाखाय आरो गावसोरनि संगठनखौ फोथांनो थाखाय नाथाय आं सानो प्रब्लेमाबो बेयावनो दङ बांद्राय बुरजा दल संगठन जानानै खामानि मावनायनि थाखायनो प्रब्लेमा बेयावबो दङ खोमा माखासे फैसा मोनि माने बेनि गेजेरावबो हिंसा हिंसि थानोबो हागौ आं सानो आरोना नाथाय गासैबो खौसेयै अनलायलायजोबनायमोनब्ला एनडिएफबिल' जानायमोनब्ला मा जागौमोन एनडिएफबिल' ना आं सानो आरोना आंनि साननायसो दे आं नोंसोरखौ गाज्रि बुङा एनडिएफबिनिफ्राय लानानै एनडिएफबिया गोबांथा नाम जादों नंगौना नङा बायदिसिना नंगौ नोंसोर हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय नोंसोरनि संगठनखौ फोथांना लाखिनो थाखाय नाम जादों जानो हागौ आं नोंसोरखौ गाज्रि बुङा आं सानो बेनिफ्राय नोंसोरनि प्रब्लेमा बेयावनो जादोंबो खोमा सानो आंनि साननाया बा आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जानो हागौ अननानै निमाहा होबानो जाबाय आरो जायफोरा मा कमेन्ट लिरनो गोसो मानि थाखाय बेफोरबायदि कमेन्ट लिरनो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द